खुलुमबाय लाब्रा बड' स्टुडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। स्टुडिअ आं बमरमा बयनिबो आगोमा। दिनैनि गाहाय रादाबावनो दं जोंनि बर'निनो गेदेमा सानै। बिथांमोननि मुङानो जाहैबाय मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां हाग्रामा महिलारि। सुलुंनिफ्राय खोनानाय बायदिब्ला बिथांमोना बिसिगि खानो नाजादों होननानै जों खोनानो मोन्दों। नाथाय बारफोरासो मोजां गोरोबलायाखै, बेनिखायनो बिथांमोना दासिमबो बिसिगि खालायनो हायाखै होननानै जों बेखौबो मिथिनो मोनबावदों। मानो होनोब्ला मानगोनां बिथां प्रमद बर'आ मंगलबार, बिस्थिबार, देवबाराव दाउ जाया बेदर जाया होननानै खोनानो मोन्दों आरो बिनिनो थिग उल्था बै मोनब्रै बारायाव बिथां हाग्रामा महिलारिया जेबो जाया होननानै जों सुलुंनिफ्राय खोनानो मोन्दों। जायनि थाखाय बिथांमोननि बिसिगि खालायनो नागिरनाया गोनो गोथो जानानै दङ। मानो होनोब्ला सानैबो बर'नि फिसा, बेनिखायनो जानो लोंनो एसेबाबो मोजां मोनखायो आरो बिसिगि खानायावथ' जानाय लोंनायाथ' एसेबाबो थाखानांगोन। बेनिखायनो बार गोरोबलायैनि थाखाय बिथांमोना दासिमबो बिसिगि खालायनो हायाखै होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। दा बिथांमोना माला बिसिगि खालायनो मोनगोन बेखौनो जों नेगासिनो दङ। दा बिथांमोना मा बारा बिसिगि खालायगोन बिनिनो आपडेट मोनबा नोंथांमोननि सिगाङाव आं निउसखौ लानानै फैगोन। स' दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। आच्छा, बिदिसो जानानै दङ होमबा। बिथांमोना बेसेरा बिसिगि खालायनो नागिरदों, नाथाय बारासो मिलायाखै। जियानो जादोला दे, सानसे बेलासे बिसिगि खालायबानो मोजां जाथारबाय। आदा बमर' बुं। अमा राजा सार फैदों। मानो फैलायखोब्रा बेलाय? आच्छा थांगौ दे, आं खोन्थाबानो जाबाय। जागोन दे आदा। मानो फैलायखोब्रा बेलाय? बे फैबा माबा मोनसे घटना लानानै फैफायो आरो आंखौबो खोलैफानो नागिरो। दाबा मा होनफैलायगोनलै? खर' मेलेम गैयैजों माजों आंखौ जात खालामनो होआथ'यो दा। जियानो जादोला, मानो फैदोंमोन एसे सोंहैनोसै आं। ओइ हापां, माथो थाइलेण्डनिफ्राय फैबायबालाय नोंसोरो? मा लानानै फैखोब्रा आंनि थाखायलाय? मा लाबोनांगौसै नोंनि थाखायलाय? थाइलेण्डनि हिन्जाव सासे लानानै फैबानो जायोमोन ना जाम्बि। मा आंखौ हिन्जाव बेफारि बायदि मोनदों नामा? जानानै नायबाय हिन्जाव बेफारि। मा थिक इनकाम खामायनोबो हागौ ना नोङो बिराद बुरजा। आजिखालिनि मानसिफोरा माथो फैसानि थाखायनो बिराद मायबा मायबि बिराद भाइराल ओंखारबाय थायो। बेनिखायनो नों बेफोरनि एसे माबा जादोब्रा, अर्गानाइजार जादोब्रा। सोर हौवासानो माबायदि हिन्जाव नांगौ, सोर हिन्जावसानो माबायदि हौवा नांगौ, बेफोरनि अर्गानाइजार जादोब्रा नोङो। मोनसे माबा खुलिनानै लादो। ओइ बैथाला, आंखौ मा साननानै बिदि बुंहरदोंहाय नों? आंखौ हिन्जाव बेफारि बायदि मोनदों नों? आंखौ हिन्जाव बेफारि बायदि मोनथारदों नोङो? नोंसो हिन्जावफोर बायो, मिथिबाय? आं हिन्जाव फानग्रा नङा। ओंखायनो बेफोरबायदि बिजनेस खुलिनानै लानो हाया नामा? बैथाला गुन्दा साला नाखाता मानदावला नों। रागा जोंथारबाय माथो आसोला। ओरैनो खेलाय हरदोंसो आं। बुहुमाव माबा माबि दावराव दावसि जाबाय थानायखाय, बेबो बर'नि समाजाव बिराद बांनायनिफ्राय बांबाय थानायखायसो आं ओरैनो एदावहरदोंमोन हापांखौ हिन्जाव बेफारि जादो होननानै। मा हिन्जाव बेफारलै? माबालै, हापांखौ एसे एदावहरदोंमोन आं, हिन्जाव बेफारि जादो नोङो होननानै। मा जात होनबाय थायोब्रा नोंलाय? नोंसोरबायदि गुनि गियानि लिडार मानसिफोरानो बेफोरबायदि बिजनेस मावनो होयो नामाब्रा? बेफोरबायदि खोथाफोरखौ धेमालियावबो होननाङालै अमा राजा। नै माबा बुंबा माबा बुजिलाङोलै नोंसोर। आं धेमालिसो खालामदोंमोन। धेमालियावनो धेमालि जालाङोलै अमा राजा। बांद्राय धेमालि खालामनाङा बेफोरबायदि खोथाफोरखौ, मिथिबाय? खायसेया धेमालिखौनो सिरियास लानानै सोलोंलाबायोबो। मा सानदों आंनिफ्रायसो सोलोंगोन जाहैबाय? आं माबा मोनसे बुंबा, आं माबा मोनसे थिनबा आंनिफ्रायल' सोलोंगोन बायदि मोनदों नामा? सोलोंनो थाखाय मेल्ला जायगा दंसै। दानि ससियेल मिडियायाव जेथिंफ्रायनिफ्रायबो सोलोंनो हासै मानसिफोरा, मिथिबाय? आंथ' ओरैनोसो बुंथारदोंमोन। बेखौ नोंहाबो सिरियास लाथारबायलै। जाबाय दे जाबाय, मानोथो फैदोंमोन ओमफ्रायलाय? आच्छा बारु थाइबानि लारु नोंथ' मिथिखाबाय नङा होमबा? इलेक्सननि दिना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो। बेनिखायनो आंनि आखलखौ ओरैबायदि मोजां खिन्थिनानै होनांगौ नोङो समाजनि नोजोराव। माथो आंलाय गाज्रिसो नुखाबाय, माबा हिन्जाव बेफारसो खालामनो खोन्थालाबायनाय। माखौ नांजाबाय थाखो? ओरैनोसो होनदोंब्रा। लाइफआव ओरैनो जंखायलाबाय थानो मोना नामाब्रा? नोंबो हौवा बेफार खालामदोब्रा। जोंना हौवाफ्रा सोरबा जब मोनिफोर दङ, फैसा थाखा गैयिफोर दङ, बिसोरखौ ना माहाजोन हिन्जावफोरनो फानहैदोब्रा। मा गोदाव सोरावब्रा? मा नंदों? माहाजोन हिन्जावफ्रा हौवा बाया सानदों, हौवा बाया। आरो जालायबायना नों? आं रोंलालै अमा राजा, खर'आ गाज्रि जामारबाय नामाब्रा? मेलेमानो गैयाबा। बेनिखायनो नोंनि खाथियाव फैदोंब्रा। आंना मेलेमबो गैया। मेलेम नागिरना होनायाव नों एसे हेफाजाब होदो। ओमफ्राय इलेक्सनाथ' खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दङना, बेनिखायनो आंनि आखलफोरखौ जि मोजां खोन्थादोब्रा निउसाव। सोरबा अपोजिट पार्टिया आंनि सोमोन्दै जुदि गाज्रि होनो, होमबा बिसोरखौ रिप्लाइ होफिनदोब्रा। आरो नोंनि आखला मालाय मोजां? नोंनि आखलाथ' बेरखांखागोनलै इलेक्सन खाथियाव। आरोबाव इदिट होननानै बुंबानो जाबायब्रा। एआइआसो खालामदों होननानै बुंदो, इदिटजोंसो बानायदों होननानै बुंबानो जाबाय दा। एगन सानानै अपोजिट पार्टिया इदिट खालामनानै होदों होननानै बुंबानो जाबायब्रा। आंनि जुदि गाज्रि आखुवा बेरखाङोबाबो, मिथिबाय? आच्छा, मानि थाखाय आं नोंखौ हेफाजाब होनांगौ जाखो बुंलाय? आं नोंनि अफिसखौ गिदिर खालामनानै होगोनब्रा। ताजमहल बायदि नङा होमबा?
मोनथियोब्रा अमा राजा थांनाय इलेक्सनाव नोंनि थाखाय आं बेसेबां जे खस्थ' खालामदोंमोन नाथाय गैया मा मोनखो आरे भाई फार्स्ट इलेक्शनावनो जुदि नोंनो साख्रि होयोबा मानसिफोरा मा सानगोन बेनिखायनो होआखैमोनब्रा एबार होगोन आं नोंनो नों आंनि लोगोआवल' थाफादोब्रा भाई नोंनो बेसेबां फैसा नांगौ आं होगोनब्रा खालि नोङो आंनि आखलखौल' निउसाव सामफ्रामबो अमा राजाया मोजां अमा राजाया बिराद डनेसन होयो अमा राजाया बिराद मानसिफोरखौ अनसायो होननानैल' बुंदोब्रा आरो बाखि आंनि गाज्रि केरेक्टारफ्रा ओंखारोबा ओइ इदिट बानायनाय ओरैनो बानायफ्लानाय होननानै बुंबानो जाबायना दानि जुगाव बिदि बुंबानो बारग'योब्रा सैथो खोथायाबो एकदमबारे लोगो लोगोनो गाइड जाखायो पाब्लिकफोरखौ जाम्बा जाम्बि बनायनो बिराद गोरलैलै मिथिबाय आच्छा पाब्लिकानो नोंनो भट होगोन पाब्लिकखौसो जाम्बा जाम्बि होननानै बुंलायबाय बोरैबाबा बुंनो थाङोबा पाब्लिकफोरखौ जाम्बा जाम्बिखौनो होनजायो मानो होनोब्ला बिसोरो गावबा गावनि माइन्डजों रावखौबो भट होआब्रा मालायनि नारसिननायाव मालायनि थुसिननायावसो भट होयोना बिसोर गावसोरनि मेलेम बाहायनानै रावनोबो भट होआ बेनिखायनो एसे जाम्बा जाम्बि लिस्टाव दोनलायलाङो आरो मालाबा आच्छा नोंनि साननाया बिदिसो होमबा आंनिल' साननाय नामा बे बुहुमनाङै मानसिफोरनि साननायब्रा आरो पाब्लिकफोरा सिङाव जानाय गासैबो जाथायफोरखौ मिन्थिजोबाना बिसोरनो जुदि मालाबा निउसफोरा बेखेवनानै होयो सोरबाया नंगौ सानगोन सोरबाया नङा सानगोन सोरबाया गोनो गोथो जागोन आरो दानि जुगाव इडिट बानायनाय होननानै बुंबानो बाजोब्बाय आरो आंथ' दा मा सानो दानि जुगाथ' कन्ट्रभार्सिसो जुग ना बेनिखायनो ओरैबायदि टाइम आवसिगोन ना जेब्लाबो सामफ्रामबो मा होनोमोनलाय बेखौ लाइम लाइटआव फैबाय थासिगोनब्रा आङो सामफ्रामबो फेसबुकआव आंखौल' नुबाय थासिगोन उनाव आंखौ मानसिफ्रा सोंखारिबा आं बुंनोसै बेफोर सेस अपोजिट पार्टिया बानायनाय बेफोर गासिबो इडिट गोजा होननानै दानि जुगनि सिटुएसनफोरखौ थासारिफोरखौ बिराद मोजाङैनो बुजिबाय माथो नोंलाय आं बिराद मोजाङै बुजिबायब्रा इन्टारनेटखौ बोरै बाहायनांगौ बेनिखायनो नोंनि चेनेलखौबो आं ग्र' खालामनानै होगोन आंखौल' हेफाजाब होदो आंखौ सामफ्रामबो मोजां निउसाव होबाय थादोब्रा गाबोननिफ्राय आङो अबेबा जायगायाव डनेसन हैनोसै आं बे डनेसन हैनायखौ नोङो भिडिअ हेगारना होदोब्रा नोंसिनि इउटुब चेनेलाव नै बिराद डनेसन खालामदों मादों होननानै नोंसिनि निउस चेनेलाव होदोब्रा अब्लाबो अपोजिट पार्टिनि मानसिफोरा नोंखौ नंखायसो खालामदों देखायफ्लादोंसो होननानै बुंगोन ना अपोजिट पार्टिनि खामानियानो बेनोब्रा आं मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो आंखौ बखिखागोन दरखार गैया जायखिजाया आंखौल' नों बाख्नायफ्लादो बास बेनो बिराद थोजासे आंनि थाखाय जागोन ना आंखौ हेफाजाब होगोन ना नायनोसै मा जायो आरे भाई होब्रा हो एसे एनै मस्ला मस्लि लगायनानै होबाय थाब्रा बयबो नायगोन ना दानि जुगाव फौसुलिया निउसफोरखौसो मानसिफ्रा बांसिन नाय मिथिबाय मोजां निउसफोरखौ नाया बेनिखायनो फौसुलिया निउस होदो गेजेर आंखौ मोजां होदोब्रा आं आइडिया होगोन ना बुंब्र' नों मा सानदों आं नोंखौ बे बारा मोजाङैनो हेफाजाब होगोनब्रा नों गावनि नांगौखायसो आंनि खाथियाव फैदोंलै जेब्ला आंनो गोनां जायो नोंसोरखौ रावखौबो मोना बेनिखायनो आं गैयालै बेलेग निउस चेनेल पार्टिखौ होनैदां आच्छा नों आंखौ हेफाजाब होमारा होमबा आं पाब्लिकफोरखौ इसेबां जाम्बा जाम्बि बनायनो हायालै बेलेग पार्टिफोरखौ नागिरहैथां आं गैया बेवहाय आच्छा माने नों आंखौ हेफाजाब होमारा गैया आच्छा दाखालि फैसा दार बिना मोनैनिनो दाय जानानै थाबाय नामाब्रा नोंलाय मानि खोथा मा रायखांदोंब्रा आं मिथिब्रा नों आंखौ बिराद गाज्रि रागा जोंनानै दङ जेबो नङा दे जेबो नङा दाखालि दुर्गा फुजायाव एसे माबा माबि जानानै दंमोनब्रा आंनाबो बेनिखायनो नोंनो हेफाजाब होनो हायाखै आं बेफोरखौ रायखांबाय थानांला गथिखे आं नोंखौ हेफाजाब होनो हाया जागोन दे नायगोन ना नों आंखौ हेफाजाब होआ मालाय मा जानो गुबुननिफ्राय हेफाजाब लागोन आरो नोंनि निउस चेनेलनि सोमोन्दै ओरैबायदि गाज्रि खालामनो होगोन आं बिसोरखौ नोंनि खामानियानो बेनोसै अमा राजा बेस्ट अफ लाक आइला नों इसिबां रेजेङाव लाबाय होमबा नों आंखौ हेफाजाब होमारा ना नायगोन नोंनि निउस चेनेला बेसेबां जोरगोन नायगोन नायबाय थाब्रा नायबाय था नोंखौलाय सोर बादा होदों मेगन फुवारनानै नायबाय था नायगोनब्रा नों आंखौ थांनाय इलेक्सनावबो हेफाजाब होआखैलै बै खेबसे इलेक्सनावल' जि एसे हेफाजाब होबाय दा नोंखौ आं इसिबां मोजां बुंसेयावबो नों मानियाखैना नायगोनब्रा नायलाय नाय सोरथो नायनाङा होननानै बुंदों आंहा गुबुन मोनसे निउस होनांगौ आच्छा थाइबानि लारु गोसोआव लाबाय आं बम्र' नों आंनो हेफाजाब होआखैना आं नोंखौ हेफाजाब होगोन सानदोंमोन नोंनि हिन्जावा आलाय सिलाय आंनि न'आव खामानि मावहैनायखाय मा बुवा मिन्थिबावा माने नोंनि हिन्जावा आंनि न'आव फुङाव खामानि मावहैनो थाङो थोरसि लथा सुहैनो थाङो बेफोरखौ अननानैनो आं नोंनो खामानि होनो सानदोंमोन नाथाय गैया मा होनलाबायदों नों मिन्थिबावा माने नोङो ओरैबायदि जाम्बाना दाउसो देलायनाव सोंनानै लाबानो जाबायब्रा आरो खोनासं आंखौ हेफाजाब होयैया नायगोन नोंखौबो आच्छा बे दाउसो देलाया फुङाव थांनाया बेसो होमबा आंनो मानो खोन्थायासै बे दाउसो देलाया खमसे खम आंनोथ' खोन्थानो हायोमोन ना खोन्थायालासिनो सिरि अमा राजामोनाव खामानि मावहैदों बियो आरो मा खालामखुमादों बेसो मिथिसिगौ आरो दा मोनायावसो सोंहैसिगोन आं बापावै बहा थांनो नागिरदोंब्रा नोंलाय न'आव थांनो नागिरदों बे न'आव फैनायनिफ्राय आं न'आव थांनायानो जायाखै होमबालाय आं दोनना फैनोसै नामा नाङाहाय मा आं हारसिङै थांगोन नाङा दे आं दोननानै फैगोन होमबालाय आच्छा दे ओंखारदो दे होमबालाय आंहालाय ओंखारखानायसो दा दुगैदोब्रा दुगैदो ओइ बाथामिस आं दुगैबाय थाखायो दे
दहायसो दुगैदोंना ओंखाम जाखांनानै दुगैयाखैना नोङो दे दुगैफिनदो ओइ बाथामिस खालि आंखौ दुगैनोल' मानो थिनबाय थायो नंनायनि नङिनि दाथ' गोजां बोथोर सफैबाय बेयावबो नों आंखौ दुगैनो थिनबाय थागोन ना आयो दुगैयाबालाय दुगैबासो गोसोखौ स्रां मोनो सान्थि मोनो देहाया मोजां जायो दुगैबाय थानांगौ जोङो जेसेबां हायो दुगैबाय थानांगौ नोंहा दुगैबाय थानाय बालि आं दुगैया आरो दिनैनो गोसो जादोंबा दिनैनो गोसो गैयाबा बालावबो थाङा हारसिंनो थांगोन दुगैब्रा दुगै माथो जानो लेथ्रा थायो नामा हिनजाव मानसिया दुगैनांगौ आं हौवा मानसियानो दुगैबाय थायो नों मैला नालाय दे दुगैदो आं गारि दिहुनहोलांसै बाथामिस गावहा दुगैबानो आंखौ दुगैजानो लुगैबाय थायो आयो थांफानो बाबावदोंसोमोन आं न'आव थांफानो ओंखारलायबाय बालि मानसिखौनो लागासो जोंबाय आङो आंखौ नायफैनायनि थाखाय बे अमा राजाया आंखौ मा सानदोंहाय बियो बांखौ हिनजाव बेफारि जानो खोन्थादों आं हिनजाव बेफारि खालामबायलायनो ओमफ्राय मा बे हिनजाव बायफैबाय थासिगोन आरोना बिराद रागा जोंहोयो बे मानसिया आंखौ मानो बिदि बुङो बे अमा राजाया मा जालायखो सोरबा माबा होनहरलायबाय नामा औ नोंनि बिसिगि अमा राजाया आंखौ हिनजाव बेफारि जानो होदों खुसिथार माथो माहाय नारजुदां खुसिथार माथो वा खुसि जालायखोब्रा मिनिनोबो मोनला नामा आं नोंखौ नायगासिनो ना नारजुदां मोखां मिनिनो ओंखारनायानो जोबला दाना जि खुसि बे मानोथो बेरायो मानसिफ्रा गोसोफोरखौ मेलेमफोरखौ एसे मोजां थाजिम खालामसो बेरायो नङा होमबा बेखौनोथ' आं लिंबा थांनो बायो आरोना दा थांनानै मालाय थाइलेन्डनि हिनजावफोरखौसो गोसोखांबाय थादों खोमा दाबो बावगाराखैहाय केमेरा लानानै फट' साफायफ्लानाय बायदि खालामनानै जुम खालामनानै मालाय थाइलेन्डनि सिख्लाफोरनि खिथुफोरखौ नाहरनाया थाफ्लिफोरखौ नाहरनाया मा बुंबाय थायोब्रा फिसाफोरा खोनागोन खोनादों नोंनि आखलखौ फिसाफोरनो खोन्थानायानो मोजां फिसाफोराबोथ' मिथिदों बिसोरनि बिफाया मा एसे आखल गाज्रि होननानै ओइ धापां बिदि नङाब्रा एसेबां रागा जोंबाय थानांलाना नों मानो रागा जोङा जानो दे नारजुदां नों मालाबाबो आंजों मिनि हाला हालाखौनो थाया बाल जेब्लाबो खामानियावल' बिजि थाबाय थायो बेरायनो लिंबाबोथ' मोना दाखालि जेने थेने बोरैबा थगायना लांनायखौसो लांनाय बेवहायबो मालाय थाइलेन्डनि हिनजावफोरखौ नुनानै जि फाग्ला जाबाय जुम खालाम नायखुमाग्रा जाबाय मा नायो नोंसोरसो मिथिसिगौ आरो आंलाय मा नायदोंब्रा लोगोआव थफिरामबो दंफायोना थफिरामजों लोगो जाबायब्रा लोगोआव थाबाय नालाय होमबाबोथ' नोङो मालाय सिख्लाफोरनि थाफ्लि नाहरखुमानाङा ना बेबो मबाइलाव जुम खालामलायनानै नोंखौसो इदि नायनो खोन्थानाय थफिरामा बावदोंसो थफिरामाथ' नायखादों दा गावनि हिनजावखौ दोनथ'लायनानैबाबो हापां बेफोरखौ सानबाय थानांलाब्रा दाबायदियाव आं सोरबा सेंग्राखौ नायबा नों मा सानगोन गावनिखौबा दोनलै जेबो नङालै होनबानो जागोन आरो ना सेंग्रा फिसाखौ नायबा नों मोजां मोनगोन नामा मा गावनि सैमायाबा टमि मालायनि सैमायाबा खालु छै बिदि आरो ना मिनिबायसो थादोंना बियो ओइ नारजुदां दासान्दि नों बिराद मिनिस्लु थाग्रा जादोंना आं रायबाबो हे आं बखिबाबो हे आं माबा मोनसे बुङा माने हे ल' होनबाय थाग्रा जादोंना नों माने इसेबां खुसि जादोंहाय नोङो मा सिक्रेट दं नोंनि मिनिनायनि आन्दोआव मा सिक्रेट थानांगौ जाखोब्रा होमबालाय मानोथो हे होनबाय थायो नङैनि नङिनि मिनिनाया देहानि थाखाय मोजां होननानै नों मिथिया नामा मिथियाबा गुगोल खालामब्रा अब्लाबो नोंना बाराद्राय जादों मिनिनाया मिथिबाय ना सोरबाफोरसो गोसोथोबाय नामाहाय नोंलाय जेब्ला गोसोथोजेनो ना अब्ला बयबो मिनि हाला जायो आच्छा बिदिबा नों हिनजाव गोसोथोमारबाय आरो ना ओइ सोरखौ गोसोथोदों नों देलाय खोन्था माबार गैयालै हापां गैया आं मा होनबावनांगौ जाखो नोंखौलाय बिनिखायनो मिनिफ्लांनो ओंखारनानैसो मिनिदों आं रागा जोंनानै सोंजानाय नङा बेनाव बेनिखायनो मिनिस्लु सोंनोसै आं ओइ नारजुदां आं बुजिबाय दे मोनसे खोथा आं बुरिबायना बेनिखायनो जेबो सानला आं नोंलाय मालानि बुरिलायखो मानसिफ्रा बुङोना लरायनाय बिबारा बेसेन गैया होननानै आंबो लरायबायना बेनिखायनो आं सानो आरोना माने दासो बुजिबाय आरो आङो माखौ दासो बुजिब्रबखो नोंलाय दासो बुजिबायथ' आरो आङो आच्छा मा बुजिखो होमबालाय खोनासं नारजुदां आंथ' बुरिखाबाय नालाय ना सोर बुंदों खोनासंग्रोना माने आं बुंदों आरोना माने नों जुदि आंखौ मोजां मोनलाबा आरोना जेबो नङा मानो होनोब्ला नों आंखौ जुदि मोजां मोनालासिनो आंजों थाबाय थायोब्लाबो नोंनि गोसोआथ' बहाबासो खारबाय थागोन बेनिखायनो आं सानबाय मा नों जेखौ सानो बेखौनो मावदो दे नों सोरखौबा गदाय लाबोनो गोसो जायो लाबानो जाबाय
नों गदाय लाबोनो गोसो जाबाय नालाय नों लाबोदो आरोना आं नोंखौ जेबो होनला खालि नों आंखौ बावनोल' नाङा आरोना फिसा फिसौखौल' गारनो नाङा जोंखौ जेब्लाबो अनसायनानै थाबाय था अब्लानो जोंनि थाखाय थोजासे दे बुंदो सोर सिख्ला बियो सोर सिख्लाखौ मेजरखो नोङो सोर एक्ट्रेस बियो सोर मडेलार बियो दे बुंदो खोथा खावखुमानो थाखाय ओरैबायदि गोदै गोदैनो हापां देबा बुंदो सोरखौ गोसोथोयो सोर सिख्ला बियो गैयालाय गैया थाबालाय खोन्थायामोन नामा आं आच्छा माने नोंहा गोसो दं मारो आरोना आं नोंखौ नायदोंसोमोन मिथिबायना नाजिबुदां नों माबायदि मानसि बेखौ सुनायदोंसोमोन आं माने नों आंखौ गारनो गोसोमाय आरोना नों आंखौ मोजां मोनमारा आरोना नाजिबुदां नों आंनि फारसे जेबो अननाय गैला आरोना नों माखौ एसेबां सानबाय थायोब्रा आं नोंनि अनगा रावखौबो गोसोथोआलै हाफां नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि गासिबो मिथिबायना जानो हागौ आं आंनि अननायखौ नोंनो बेखेवनानै खोन्थानो रोङा आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ आं फोरमायनो रोङा जानो हागौ आं रमान्टिकनि बेलायाव जोबोद गाज्रि नाथाय आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ माब्रैबा फोथायगोन आं मिथिला नाथाय आं नोंखौ बावनो हाया हापां मा जाखो जोंहानि न'नि लांगोनायाव सेंग्राफोर दंफैयो मा होनदों बिसोरलाय माबाफोर होनदों नामा नोंखौ मेथाइ खनगासिनो नायनि आं सोर थौलाय सोर मेथाइ खनफैबाय थाग्रा जादों बिसोर बे हाफांजोंबो मा जागोन साननायानो बाराद्रायथार आयै बैसोरनो उवालावसो गय जानानै मुजुदलायाखैथ' बिसोरो खुदैफोरखौ गोसो थोलायखौ मोजां मोनलायखौबा मोनलायखौ फागोला गोसोआ माजों सिख्ला नुबानो ला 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 मा मोनदों नोंसोर जोंहानि गेटआव ओरैनो जल्दी बे गेटनिफ्राय थां जों ओरैनोसो थाथ'दोंमोनलै बेवहाय ओरैनो थाथ'दोंना जाबाय थांदो नाखौ मोजांथार नुनानै थाथ'दोंमोन जों दसे आच्छा बबे गामिनि नोंसोर जों नैबे गामि खाथिनि ओमफ्राय आरोबाव बेनि गामिनि आरो गामि खाथिनि जाबाय दे थांदो ओमफ्राय नों दुलुरनि लोगो नङामोन होनलाय आच्छा नोंसोर दुलुरनि लोगो आरोना जों दुलुरनि लोगो थांदो बेवहाय थाबाय थानाङा जागोन दे अबेनिफ्राय फैलाबायो आरो बे दुलुरनि लोगोफोरा इसिबां बेफोरबायदि मानसि फालतु गोजा बेनि लोगोफोरालाय आंबो मोजाङै मिन्थिया आयै जागोन दे न'सियाव थांदो आयौ मानसि खस्थ'हाय फिसाजो गोनांफोराबो जि साननांगौ जायो दानि जुगफोराबो ओरैबायदि जाबाय साना नङाबो साननांगौ जायो फिसाजो गोनांबाथाय गिनांगौआनो बाराद्राय जाथारबाय दानि जुगाव फिसाफोरखौ रैखाथि होबाय थानायाबो आयै गोरलै बाथ्रा नंमारलाहाय जेरैबो साननांगौ जायो हापां थाइलेण्डआव थांनानै माथो जारौरौ जानानै फैथारदों मा बुस्थु जानानै फैखोब्रा नोंलाय थाइलेण्डनिफ्रायलाय हो जिबौ बिखाफोरसो जानानै फैबाय नामा ना जिबौनि खर'फोरसो जानानै फैखो नोंलाय आंना मानसिनि खर' जानानै फैदों वाइला नोंजों थिगबो गैयाना मा मानसिनि खर'बो मोनो नामाब्रा सोर फाग्लाया खोन्थानाय मानसिनि खर' मोनो होननानै नोंसो बुंदों दा आच्छा जियानो जादोला बिराद मोजां इन्जय खालामनो फैबाय नोंसोर नङा होमबा नोंहाबो इन्जय खालामनो लुगैदों इन्जय खालामहैबानो जाबाय आरो आंहा नोंजों रायलायनो एसेबो गोसो गैया मिन्थिबाय मानोब्रा एसे खोन्थालाय थाइलेण्डनि बारहावाया माबायदि आंबो थांनो आं खोन्थानायनिख्रुइ नों थांनानै नायहैबा मोजां आरोना बेसेबांसो मालायनि ब्लगाव नायबाय थानांगौ जाखोब्रा बेनिखायनो आंबो थांनोसै बायदि मोनबाय आं नोंनि फट'खौ नायनानै मेगनानो गलायसैमोन आंना माथो नोंलाय आमेरिकायाव थांनो थांगोनब्रा थांगोन आमेरिकायावबो नों बहा थाङो थां आं थांनोसै मा नोंसानि न'आव मानसि फैनायखौबो नों गेटनिफ्रायनो होनानै हरगोन नामा जोंहानाव फैदोंबालाय हाबफै आरोहाय मानोथो गेटआव थाबाय थाखो अबयसे दिनै थांथ'ला दे आं बिखुनजोनि न'आवसो थांनो नागिरदों ओमफ्राय नों आंखौ मा जात जात बुङोहाय अमा राजा आंखौ मा नोङो हिन्जाव बेफार खालाम खोन्थानाय आंलाय ओरैनोसो बुंदोंमोनब्रा हिन्जाव बेफार खालामनाया इसेबां गोरलै नामा जानला माला हिन्जाव बेफार खालामनो हायो नामा बेनि थाखाय नोंनो हिन्जाव मानसिफोर नांगोन बेसेबांबा हिन्जाव सिख्लाफोर हिन्जाव बिहामजोफोर हिन्जाव बुरैफोर नांगोन बेफोरखौ नों बुथुमनांगोन गोरलै मोनदों नामाब्रा आं ओरैनोसो होनदोंब्रा मानोथो नोंलाय एफा गाज्रि बुस्थुखौ होननांगौ जाखो आं हिन्जावफोरानो सोरजोंबा लाइन मारिबानो आं रागा जोङो हिन्जाव सिख्लाफोरा बोराय हौवाफोरजों लाइन मारि खिन्थिबानो आं रागा जोङो आरो नों आंखौ हिन्जाव बेफार खालामसो होननानै बुंबावदों बेफोरबायदि फालांगिया नोंजोंसो समायो मिथिबाय अमा राजा आंजों नङा आमला माला दा बुंखा आंखौ मिथिबाय एदावदोंसोब्रा हापां नोंखो बेखौनो नंगौ बायदि माइसो रागा जोङोब्रा जिबौ दांखिनिफोरबायदि साइस गैया बाइस गैया आयौ नारजि बुदांखौ आं अननोसो ओंखारलाय लांबायलै आङो बिसोरा नारजि बुदा खम गिनानै थाखुमायोलै बे नोंखौ
नोंहानो सोंनानै लाबानो जाबाय आरो नारजि बुदांनाव आंखौ गियोना गिया आरो नोंलाय हाग्रोमोन्दिखौ खम सिगिनानै दोनोहाय नोङो मा बुंबा आं उल्था बुंफिन नामालै नोङो हो नोंना जायो नामा खुगाया नंनाय नङा कां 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 होनबाय थानाय नोंना मालाय मालायखौ एदावगोरना लानाया बिराद मोजां आरोना मालायखौ आसि थुबाय थानाया गावनिखौ दोनथ'नानै मालायखौसो कां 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 होनलायदों नोंनि आखला हांसोनि आखलसो मिथिबाय जेराव मोनो बेयावनो फ्रेद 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 खिनाय नाथाय नोंसानावथ' खियाखैना मानो खियाखै नारजि बुदांनि जिउआव आंनि जिउआव माथो खिनानै हरबाय थायो नोंलाय नारजि बुदांखौ जात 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 एरनानै हरबाय थायो लाजिनाय गैथारा नामा नोंना मा एरनानै हरनाय नों नारजि बुदांनो बे नारजि बुदां आंखौसो जि रागा जोंबाय थादोंमोन हा थफिरांखौसो गोसोथोसो सानबावलायबायमोन आरो ना आंखौ नारजि बुदाङा आंलाय नारजि बुदां मा खोन्थादों जेबो खोन्थायाखै बे गोरलै नामा नारजि बुदाङा ओइ नों जानला मानला बुंनाङा मिथिबाय नोंखौ मोजाङैनो मिथियो आङो नोङो सासे दालालिसो दालालि बैनिफ्राय बै खोथा एरग्रा आं बेनि खोथा बे मालाबाबो रायलायनाय गोसोआवनो गैया नोंलाय माला खोनाखोब्रा नोंनि सिगाङावथ' आं रावखौबो रायखुमाफेराखैना रायखुमायाखै नोङो गावखौ जेसेबां सिनायोना नोंखौ आं बांसिन सिनायो मिथिबाय अमा राजा साला मा नों आंखौ गोसो थोयो नामा नै 3 4 5 6 7 8 9 10 नोमफा माथो होनबावनांगौ जाखो नों नै होनबाय नालाय आंबो 3 4 5 6 होनबाय आरो मेलेम गैयै साला उसयब नोंजों नांलायबाय थानो गोसो गैया आं ओइ आफा आंनाव मेलेम गैया जाखो मा जाखो मेलेम गैयाबाबो आं थांनानै दं आं मेलेम गैयाबाबो रायजो जानानै दं नाथाय नों मेलेम थानानै मा खालामदों नों मा खालामदों ओइ नांलायनो गोसो जादोंबा नांलायनो गोसो जादों होननानै बुं मिथिबाय नोंजों नांलायनानै देरहाबा मालाय आंलाय मा मोनगोन बेनिखायनो नोंजों नांलायनोबो गोसो गैया नों आंजों नांलायनायाव हाया बेखौ बुंना गसाइ माथो दावहासो जालायगासिनोलै एरायना थांनायानो मोजां जागोन बायदि मोनबायलां सनथला गसाइ नुमारबायसो होनबाय नोंसोर आंखौ वाइला जामायला खारखोमालायनो नागिरदोंमोन नामाब्रा माथो बुंबावनोब्रा जिबननियावलाय नांलायनायावलाय आंलाय मा खालामनो माथो बुंबावनो बे अमा राजाया मालाबाबो मोजां रायलाया आंजों नै नुबायना आंसो मोजां रायलायानो आंसो जि आराम गोदै रायलायफैबाय गावासो खाब्रां आं बेनो गाइखेरनि जुस लोंहोयोबा बियो आंनो ओइ गोखा केरेलाया बिनिसो बिदै लोंहोयोब्रा होमबालाय बोरै जानो लाजियाबो गावनासो केरेलानि बिदै दा आंनाथ' माबासो माइब्रानि बिदैबावसो मोजांनो गावासो गोखा रायलायफैयो आंजों नोंसोरो मा जालायबाय थालै आं गैयालै बेयाव आं हले फैबाय आंबो थांनोसै बेजों रायलायबाय थानो सोर लुगैनोसै आच्छा बारु थाइबानि लारु दिनै दखाननिफ्राय इसेबां थाब फैबाय जे दा दखानाव सोमसेयासो दंहैथ'यो आं दुगैनोसो फैथ'दों बिखुनजोनाव थांनो नागिरदों आं मा मेगन सादों नामा मेगन सानाय खामानिया नोंनिसोलै आंनि नङा आंलाय मानो मेगन सानांगौ जाखोबा गोदाव सोरावलै नोङो सयथिबो आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजोखौ खबर लाहैनि र' मानो इसेबां बिखुनजोखौ गोसोखांबाय थाग्रा जादों एसे सोंहैनि साहा बानायलायदो मोजांनो नोंसोर साहा लोंनानै फैसा होलाङा आंनो दे दिनै होलांगोन गोथाव बानायथारादै दिनै मस्ला मस्लि होफबजोबथार गोरलाम माथो आंनि जानो गोनां बिबोनांसो फंबाय नोंखौनो बुंदों फंबाय ओरै फैलाय सोर नोंलाय आंनि मुङा नेवला ओमफ्राय आं मा खालामनांगौ नों जेबो खालामनाङाब्रा बाबु आंनि बुंनायखौल' खोनासं सानसे समाव आं नोंनि बिगुमै जागोन बिगुमै नों बुंबानो आं मानिगोन नामा सानसे मानिखानांगोन ना नोंनि बे बिब'ना बिनानाव जायो हांगारिया अफुरानिया बेखौ आं मोथो दोरफो गोसो थोयो ओमफ्राय आंलाय मा खालामनांगौ नों आंखौ हेफाजाब होदोब्रा आं नोंनि गुमै जागोन ना गावबागाव गोसो थोदों गावबागाव प्रप'ज खालामब्रा मालायनि हेफाजाब मानो लानांगौ जाखो अबेसे आं नोंखौ बारा फसायाखैलै मानसि जेरै नेवला बेफोरबायदि नेवला जाथारनांगौ नामाब्रा आं बांद्राय फसायाखैलै आं फसायाखैबाथ' आंनि बिनानावाबो फसायनाय नङा नोंखौ बिदि नङाब्रा हौवा मानसिजों हौवा मानसि बुजिलायनांगौब्रा आं नोंसानि बिनानाव ना बिब' जायो बेखौ बिराद गोसो थोयो हांगारिखौ आं जेब्लाबो खुसियाव दोनगोन नों खुसियाव दोनबाय थाब्रा आंनि सिगाङाव बुंनो हागोना नों गोसो थोयो गोसोथोआ बे नोंनि प्रब्लेम आंनि सानखान्थिफोरखौनो मखस्थ' खालामबाबो मखस्थ' खालामनो हायाखै दाजाब दानख' फर्मुलाफोरखौनो गोसोआव थायाखै आरो आंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंनाङाब्रा गावबागाव टेनसन गावबागाव सल्भ खालाम बाबु आं सल्भ खालामनानै होगोन ना आरो नोंनो आङो मेथाइ जानो फैसा होगोन बुरखायदों नामा बुरखायदोंखौनो सानदोब्रा नोङो
आं नोंनि बिब'खौ मोननो थाखाय नोंखौबो बुरखायगोन नोंसा बिमा बिफाखौ बुरखायगोन आं गासिखौबो माने गावनि खालामनो सानदों आरो गावनि नखरनि बिदि मेथाइ जासिनानै बिब' बिनानावफोर बिनाङाब्रा गलियोना जोंफ्रा बेफोरबायदि इमसनेल अयथासार खालामनाङाब्रा जेबो नङाना नोंबो देनां सोरखौबा गोसथोगोन सोरखौबा मोजां मोनगोन बै समाव आं नोंखौ हेफाजाब होगोन ना नोंनि बिनानावनो बिब' बे अफ्रि रानिखौ आंनि खालामनानै होदो आं बिदियाव गैया नों जुदि जोंहानि अफ्रि रानिखौ गोसो थोयो होमबा थाङै थुङै डाइरेक्ट बुंहैदोब्रा आंहा दा साननायफोरा मुखस्थ' लानांगौ नङा द'दे मेदामजों गाबोन बुजागोन आं मेथ'सोना गथ' दुगाथार माथो मा खालामनाया मोजां जागोन नों मा खालामो खालामलै साख्रि मोनागौ माने हिनजावखौनो लालां देलै दे नों मा खालामो खालाम बे अफ्रि रानिखौ आंनि खालामथारनांगौ दिनै नङा गाबोन नङा समफोर आंनि आखायाव बारा टाइम गैया बेनिखायनो दिनैनो थांनानै प्रप'ज खालामहैनोसै आं गस्ला मोजांबो गैयाना आंनाव नोंनाव गस्ला मोजां दंबा हरथ'दोब्रा आंनाव बांद्राय मोजां गस्ला गैयालै होमबा सोरनावथो मोनगोन आदानावला आनैया लिंहरदों गेस लायनांगौनो जालाय बेले बिमायाबो माला जागोन थांगासिनो होननानै खोन्थाहैदों दां गेस लायनानै होफैनांगौनो जारला जालायबायलै माहाजोननि फिसाबासो बाइकजों लायनो हागौमोन दा आथिं जेबो गैया साइकेल बोरायनायनि अनगा दे एसे बिमाफोरखौबो हेफाजाब होनांगौ साइकेल बोरायबाबो थांदो दे बेखौनो खालामनांसिगोन आरो मानोथो गोबाव जायामोन आफि बे दखानाव हाबनायावनो गोबाव जाबोदों नै माथो आफि नोंलाय माथो खामानि मावोनो मानसिनि न'खर आंनो मैया रामोनदानि हिनजावासो खोन्थादों न'आव ओरैनो थास्लायस्लाय खामानि मावनो होननानै मावदों आरो न'खराव थाइसे थाइनै खरसाबो मोनो नालाय हा बमरो फिसायालाय मिन्थिना मिन्थिया बेनो खोन्थानायानो जायाखै खोन्थाबा दुखुसो मोनगोन नामाथाय होननानै ओमफ्राय नै दखाननिफ्राय माइरं लानानै फैबाय आं माथो लाबोसोखो माथो मना मोनसे गोजोनथार हाफांखौ लोगो मोनदोंमोनहाय आंखौ हेफाजाब होदों बे हाफाङा बिराद मोजां खुगाया एसे माबाबाबो आरोना मानसिफोरखौ बिराद हेफाजाब होयो आंबो बिदिनो सोरखौबा हेफाजाब होनोसै नामा सानदों नाथाय आखायाव फैसायानो गैयाबा मा होननानै हेफाजाब होनो दे बेनिखायनो ना आं इउटुब चेनेलसो खुलिनोसै मिन्थिबाय नों माखौ मोजां नुयो बेखौनो मावदो आरो आफि आंलाय जाम्बि मानसियालाय माथो होनबावनो इउटुब चेनेलबो खुलिनोसै दखानबो होनोसै बेखौनो मावनोसै आं दे आफि नों जेखौ मोजां नुयो बेखौनो माव आं ना सानखाबायबो मैगंखौ आङो दा मोनानिफ्राय फाननोसै मानो होनोब्ला मालायनि सिङाव थास्लायस्लाय मालायनि सिङाव खामानि मावस्लायस्लाय गावनो माबा मोनसे मावनोसै नामा ना बेनिखायनो आङो दखान होनोसै दा मोनानिफ्रायनो आफि नों जेखौ मोजां नुयो बेखौ मावबानो जाबाय आब' आयो माला थांफैदोलाय फै आयो माला दिनैसो नुथारबायहाय नोंखौ आं थांफैदोलाय आलासिफोरखौ न' सिङाव लांदो नों जिरायथ'ला नामा नोंसोरखौ ओरैनो नायनो होननानै हाबलांदों आरो फैबा जिरायफै आरो थ'बिराम नोंहालाय मा खबर थैथ'वाखै मोजांनि बाथ्रा फै जिरायफै आलासि गोदानबो जाबायना लोगोसे बमरमाजों नोंजों बिसालथिबो जालायबायना नंगौथ' आरो बमरो आंनि बिसालथि जाबाय होननानै दिमागावनो माने मेलेमावनो गैबावाब्रा दिनै बमरोजों बिराद मोजां रायलायलांनांगौलै आंहा सुखु दुखुनि बाथ्रा माथो रायलायबानो जाबाय आयो न' सिङाव हाबफै आच्छा दे होमबालाय लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट एपिसडआव नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय